Yeah. Ini my album nama Musa. Musa. Acha ini sawina fi bausi malai. बोरैबा माबा हाबफेन थाबाथाय बिराद ट्राफिक जाम जायो ओंखायनो लाइन थांनांगौब्लासो ट्राफिक जाम नङा ओमफ्राय फंबाय आं दा बिजोंहाय आरो नायनोसै अफाया मा जादों फंबाय मा जायाखै आरो शुटिं सोलिगासिनो दं बे शुटिंआव नायनोसै आरो बे शुटिंआवहाय मा जादों मा जायाखै आं मिथिला आरोना जायखिजाया सोर दं आरो सोर हिर'इन आरो सोर हिर' बेखौ नायनोसै दा शुटिंआ जोबगोना माखो बेखौ आं मिथिला अके स' लेट्स गो बे लामाजों फैबाथाय बिदिनो जायो आयदो गावहा खोनाया दाबो जागायाखै मा जाहोखो फिनलाय मा जाहोखो फिनलाय एकटु फोरमायहाय हा अ हा खोनाया बेसेबां जिरायबाय थानोब्रा जिराय हनै सासे बुंजोब्बाय राजाया नोंसोर बेसे गोबावसै हा हा मनजिल आंखौ सिनायखेरा बियो मिथिया आंखौहाय मारै हैदो दासो केमेरा बानायगासिनो दं दासिमबो जाया जा गोबावसैमोन ना नुयैया हा नुयैया जि गोबावसैमोन ना बांद्राय लागाय जायो बाइकआव ओरै सिगाङाव लागाय जायो हा जों सिनेमा मोनसे नांगौमोनलै ओरै बाहायथ'नो माने आं होगासिनोखाना औ फैजेननायनिफ्रायनो स्टार्टखा हा चार्जआ 1 घन्टासो बारो खिन्थु अफ अन खालामबाय थायोब्ला ना माथो थाङो बे अफ अन खालामबाय थाबाय नोङो गिलाबो नोङो हायोलाबो नोङो दाख्लैथ' खम जादों ओरैहाय हाबायावबो टेप होबाय ओरै बेराफारसे आरो फैनानै आरो नैबे मेडिकेल कलेजआ बे खाथियाव मोनसे मा जादोंमोन फांसन जादोंमोन बाहाय फैनानै आरो टेप होबाय खुनुरुखुम टेस्ट मेच बेटारि फटनिबो ग्रोब जाफैदों बे मा एलबाम नामा मोसा आच्छा ओमफ्राय बे नैबे सेकेन्ड बियो हिर'आ ओमफ्राय फार्स्टआ फैयाखै
फार्स्टआ माने ज' फैखाया बिसिना लास्टआवसो ज' मोनलायनाय दं। आदसा जोबसिगोन आरोखि ना? जोबनायाथ' दिनैजों हनै 15 दिन जाबाय दिनैजों आधा मास जाबाय। आदसा थांबाय खासा खासि थांबायानो दा एक्सन दंबावो। दा एक्सना बाखि आरोखि ना? एक्सना जाथ'वाखै जासिगोन गाबोन समफोरनिफ्राय एक्सन सुरु खालामसै। अ लास्ट मोसा द्रामा सर्टफ्रा जोबजोब्बायानो दा। कलेजफ्राबो गैला कलेजनि माबा लोंनो? बेहाय लोंनोबा हरगोन आं। जुसफोर लोङोबालाय। मोसानि एक्ट्रिसफोर मैयाव फै लाहैया? कलेजाव नायनि साहा होग्राफोरखौहाय। गथ'फ्रा मालाय बाहाय सिनेमा सुटिं खालामफानाय चावमिन फ्रि मोनजाबावबायसो मालाय। थादो थांसां। थाथ'दो। औ मोसा सुटिं खालामनायखौहाय नायहोबाय गथ'फ्रा मालाय चावमिन बायदिसिना साहा पेपसि फ्रि मोनजाबावबायसो। होफिननो हासिगौ नै। आल्ला बे लाइनजों दालांफ्रा गासिबो कालभारफ्रा गासिबो गोदोनाय गोजा। गोदोला जोब्बाय।